क'क्राझार जिल्लानि सुखानजरा ओनसोलनि समाज सिबियारि बुद्धेश्वर दैमारिया रुंसारि जाबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सुखानजरा गामिनि सासे गोख्रों समाज सिबियारि आरो आगुनि रेडिअ आर्टिस्ट बुद्धेश्वर दैमारिया मैया थांनाय हरनि समाव हरखाब रुंसारि जायो। मिथिनाय बादिब्ला माखासे देहायारि जेंनाजों भुगिनांनायनि थाखाय मैया 8 रिंगासो समाव अरायसमनि थाखाय बे बुहुमखौ नागारलाङो। बिथाङा सासे ओनसोलनि गोख्रों समाज सिबियारि आरो बयजोंबो मान होजाग्रा सुबुंमोन। बबेखानि थांनानै थानाय समाव बर'नि बायदि आफादफोरजों लोगोसे खामानि मावबोदों आरो बिथाङा आलादा बड'लेण्ड सोमावसारनायावबो मैखोमै बाहागो लाबोदोंमोन। बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे बनरगाव दख'रा एबसुनि मोनसे हानजाया दुखुथिया न'खराव खौरां लाफैनायजों लोगोसे गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों। रेडिअ आर्टिस्ट बुद्धेश्वर दैमारिनि रुंसारि जानायाव हारि धोरोम बासियालासे बयबो बिथांखौ मान बावनानै जोबथा बिदाय होयो। रेडिअ आर्टिस्टमोन बिथांनि अबथिरा गोमालांनायाव थारैनो आङो दुखु मोननायखौ फोरमायदों। जों मिथिनो मोननाय बायदिबा बिथाङा बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों गोथौ मोनसे सोमोन्दो दङमोन आरो थांनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सोमावसारनाय जादोंमोन 1987 मायथाइनिफ्राय बे सोमावसारनायावबो बिथाङा मैखोमै बाहागो लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफाद बनरगाव दख'राजों आरो बर' सुबुं सोमावसारग्रा आफाद BPSC जोंबो बिथाङा सोमोन्दो दङमोन, बिबान लानानै खामानि मावदोंमोन। दा बेबायदि सासे सुबुङा दिनै जे जोंखौ नागारलांबाय, थारैनो बे जोबोद दुखुनांथाव जोंनि थाखाय। सासे बे ओनसोलनि बयजोंबो मोजां मोनजाग्रा सासे मोजां सुबुंखौ जों खोमानानै लानो गोनां जाबाय। दिनै बिथांमोननि जे न'खर थालांनाय दुखुथिया जे न'खर, बे दुखुथिया न'खरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दाहा फोरमायनायखौ आं बे समाव बावहरदों आरो बिथांनि जे जोबथा जे मान बावनाय, बे मान बावनायाव दसे नुजाफैनानै आंबो आंनिफ्राय बिथांनिसिम बे मान बावनायखौ बावदों। हरि ओम। मा खालामनो, जोंनि बयनिबो गोनांथार सोरगोआरि बुद्धेश्वर दैमारिया मैया हरनि 8 रिंगायाव रुंसारि जालांबाय। बिथाङा गावनि फरायनायजों लोगोसे जोंनि बे सुखानजरा ओनसोलनि गोबां गाहाम खामानि मावलांदों, समाज सिबिलांदों। दा बिथाङा गिबि आंनि मिथिनायाव गुदि फरायसालियाथ' बे 2 नं 29 नं गुदि फरायसालियावनो फरायदोंमोन आरो बिथाङा बिनिफ्राय एमइ स्कुलखौ फकिराग्राम बरुवा स्कुलाव फरायदों। दा बिनिफ्रायनो मेट्रिकखौबो आनजादखौ पास खालामदों आंनि मिथिनायाव। बेनिफ्राय कलेजाथ' क'क्राझारावनो फरायहैबाय। दा बिनि उनाव बिथाङा मागुरमारि एमइ स्कुलाव हिन्दी फोरोंगिरि हिसाबै थिसनजायो, एपइन्टमेन्ट मोनो। दा बिनिफ्राय मावनानै बिथाङा गोबां बिदिनो ओनसोलावबो जोंनि सुखानजरा ओनसोलाव SK जेवारि एमइ स्कुल बे खुलिनायाव बर' मिडियाम हिसाबै बहायबो गोबां बिथाङा लोब्बा दंमोन, मदद होदोंमोन आरो बिथाङा बिदिनो फोरोंगिरि मावनानै मागुरमारि एमइ स्कुलनिफ्राय 2011 मायथाइयाव आजिरा मोनो आरो बिथाङा दिनैसिम माने 71 बोसोर जाबाय। दा बिथाङा समाजनि गोबां
खामानि मावनायाव मदद होबोदों गोबां बे समाव बिथाङा रेडिअ आर्टिस्टमोनबो बिथाङा जोंनि क'क्राझार माबायाव रेडिअ माबा जेनब्ला बहाय बिथाङा मेथाइबो खनदोंमोन आं मेथाइखौ बावबाय माखौ खनामोन दा जाय हक दा बिथाङा जोंनिफ्राय दानो आनज्रायलांनाङामोन मा खालामनो बे जाबाय इसोरनि लिरनाय जेराव बुंदों थैनाय उजिनाय हाबा जानाय आरो थैनाय बेखौ जोङो बयबो इसोरनि बे गोहो लिरनाय बेखौ जों बयबो मिजिंथियो दा बेबायदिनो बिथाङा दा मैया 29 नभेम्बर 2022 मायथाइयाव बे मोनाबिलियाव खोनानाय मथे 8 बाजियाव रुंसारि जालांबाय बिथाङा बिदिनो बे धोरोम लानो धोरोम सिबिनायावबो जोबोद मोजांमोन थारैनो मख'नो थाङोबा बुंनो थाङोबा जोंनि बे राभापारा बे बेवहाय आर्य ऋषि सनातन धोरोम दं सिद्ध जग आश्रम बिथांमोना बहायनिफ्राय जोंनि आफा सदगुरु सनेस्वर ब्रह्मचारिनिफ्राय धोरोम दीक्षा लानानै बिथाङा पुरहितनि खामानिखौबो गोबां मावबोदों दा रुंसारि जाजासिम बिथाङा पुरहितनि खामानि मावबोनानै जोंनि बे ओनसोल आरो गुबुन गुबुन ओनसोलाव धोरोमनि फारसे संस्कार लाबोदों बे जाबाय बिथांनि धोरोम सिबिलांनाय आरो बिथाङा जिखि समस्यायानो जा मानो जोङो बिथांनि खाथियाव जोङो मदद बियोब्ला बिथाङा मदद होयोमोन आरो बिथाङा सिगां बर' साहित्य सभानि जेब्लानाखि जोंना क'क्राझार प्राइमारिमोन बे समाव बिथाङाबो आफादगिरिना सेक्रेटारि बेबायदि बिबान लानानै मावदों दा बिदिनो बोसोरै बे बर' थुनलाइनि 15 नभेम्बर फालिनायाव जोङो क'क्राझारावनो थांनानै फालिफा हैयोमोन बे समाव जोंहा बनरगाव प्राइमारिजों लोब्बा गैथ'मोन बै रमान स्क्रिप्ट 1974 निफ्राय बे समनिफ्रायसो बनरगावआव प्राइमारि दानाय हिसाबै बनरगाव प्राइमारियाव जोंनि साहित्य सभा लोब्बा लाफादोंमोन आरो दा बिदिनो बिथाङाबो बे रमान स्क्रिप्ट आन्दलनाव गोबां खामानि मावलांदों आरो बिथाङा बे समाव माने जरदार आन्दलनाव हेफाजाब होफादोंमोन दा बिदिनो फैयै फैयै बिथाङा दिनै गोबां जोंनि बर'नि सोमावसारनाय फरायसा आफादनि हक जोंनि साख्रियाल आफाद हक बेफोराव गोबां मदद होबोदों दा बिदिनो बिथाङा फोरोंगिरिबाबो राजनितिकआव बा ओरैनो जायगा बिसेसै गावनि रोंगौथिजों गावनि बुजिनायजों जोंनि जायगाखौ माने जाहाथे मदद होबोदोंमोन आरो नोंथांमोन चेनेलखौ बरायनानै लाग्रोबाय सुखनजरा गामिनि जे बुद्धिस्वर दैमारि सार बिथाङा मोनसे समाव मावग्रामारि एमइ स्कुलनि सासे फोरोंगिरि हिसाबै खामानि मावदोंमोन बै समाव बिथांजों आंबो सासे फरायसा हिसाबै फोरोंजानो मोनदों बिथाङा बयखौबो अनोमोन बयजोंबो मोजां गोसोयै बिथाङा रायज्लायोमोन फरायसाफोरजों बिथाङा बयजोंबो मिला मिसा भाबै अनोमोन मोजाङैनो फोरोङोमोन आरो लोगोसे बिथाङा मोनसे समाव रेडिअ आर्टिस्टनि खामानियावबो बिथाङा खामानि मावदोंमोन आरो बेजों लोगोसे बिथाङा सुखनजरा गामिनि जे इहिउ स्पर्ट्स क्लाब बेखौ गायसननायावबो बिथाङा मैखोम बिहोमा लानानै खामानि मावदोंमोन बिथांनि रुंसारि जानायाव जोङो बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोथौ दुखु मोननाय फोरमायदों लोगोसे बिथांनि न'खरनि गासैबो सोद्रोमा बिथांमोननिसिमबो जोङो बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय
गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बिथांनि रुंसारि जानाया जोंनि ओनसोलनि आरो दखर आफादनि सिङाव थानाय गासैबो ओनसोलनि आरो बर' हारिनि थाखाय मोनसे सिफुङाव हायै खहा जादों होननानै जोङो सानदों। बिथाङा सासे मोजां बयजोंबो मिला मिसा आरो सासे इन्टेलेक्सुवेल हिसाबै ओनसोलाव खामानि मावबोदोंमोन। बे हिसाबै जोङो बनगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोथौ दुखु मोननाय फोरमायनाय थाबाय। खोनानो मोन्दों बिथाङा गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै दंमोन। आंबो मोजाङै बिथांमोनजों जगाजग खालामलायनो मोनाखैमोन। बिथांनि लोमजानायखौ जोङो मोजाङै इनफरमेसन मोननाय जायाखैमोन। जोङो दिनैहायसो हरखाबै बिथांनि रुंसारि जानायखौ खोनानाय लोगो लोगो जोङो बनगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो टिम मोनसे बाहागो लाफैनानै बिथांनि जे गोथै सोलेर बिथांखौ जोङो मान बावनो फैदों। लोगोसे बिथांनि न'खरनिसिम जोङो दुखु फोरमायनो होननानै बनगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाफैनाय जादों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।